आरो गावखौनो बर' होननानै बुंनानै लायो। जोंनि एखे माहारिनि एखे गाननाय जोमनाय रावफोरा एसे सोलाय सोल' जाबाय, थेवबो बिथांमोना दिनैबो गासै बिथिंखौ बर' हिसाबै सिनायथि होनानै लाखिदों। बांलादेश हादरावबो बर' आइ आफाफोर दङ आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 58थि जोंनि बोसोरारि थान्दै जखनथाइनि बे डेलिगेट कनभेनसननि गेजेरजों जों थांखि लादों मानो भारतआवल' जोंनि बर' हारिनि बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ। बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट यूनिटी थ्रू स्ट्रागल बड'फानि जि ग्रेट आरो पपुलार जि स्ल'गान दंमोन आरो गेरेमसा माहारि दानायनि जि ग्रेट मास्टार प्लान दंमोन बेखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौब्ला जों बांलादेश जोंनि खाथियाव नांजाबनाय आरो नेपाल इन्डिया आरो बांलादेश बर' माहारिखौ खौसे खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नेपाल हादोरनि इउनिट कमिटि आरो बांलादेश हादोरनि इउनिट कमिटि दानो थाखाय जों थांखि आजावदों आरो बिनि थाखाय बयबो खेबसे आखाइ गोबारै खबनानै होनांगौ। दा मानगोनां रायजो राजाफोर, जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमा मानो जानाय आरो मा थासारियाव जानाय आरो जोनोमनि उनाव बे आफादनि हाबाफारिफोरा मा मामोन। बिनि थाखाय जोङो गांसे जारिमिन बिजाब सुजुबाय 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरि आरो 1993 मायथाइसिम बे जारिमिनखौ जोङो गिबि खोन्दो हिसाबै फोसावदों। बिनि उननि जारिमिन लिरनांगौनि खामानिया जागायफिननांगौनि थाखाय जोङो थांखि आजावनाय दङ। नाथाय जोङो मिथियो मोनसे माहारि थांना थानायाव मोनसे हारि हिसाबै थांना थानायाव बे माहारिनो गासै बिथिंनि गोहो आरो शक्तिखौ जों नांगौ जायो आरो जों बयबो बेखौबो मिथियो बर'आ राजा माहारिनि फोलेर राजा इरागदावनि बाथ्रा बान राजानि बाथ्रा बिजनियाव चिरां जिल्लायाव आगुनि बङाइगाव जिल्ला उदांस्रिनि सिगांनि जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय 5000 बोसोरनि सिगांनि बे ओनसोलाव रायजो जानाय बे समाव गोबां राजा महाराजा जोंहा दङमोन आरो बे प्रभिन्सफोराव बे ओनसोलफोराव टेंफाख्रिनि बाथ्रायानो होन बिरगोस्रिनि बाथ्रायानो होन बायदिसिना जोंनि गेदेमा सुबुंफोरनि बे ओनसोलाव रायजो जालांनाय रायजो खुंलांनायनि जारिमिना जेब्लाबो जोंखौ हारि हिसाबै थांना थानायाव माहारिनि गासै बिथिंखौ फोथांनानै लाखिनायाव जोंखौ थुलुंगा होयो। नाथाय मोनसे समाव जोंहा राजाबो गैलिया जोंहा रायजोबो गैलिया जोंखौ बेंनो थाखाय गेदेमा सुबुंफोरनि जोनोम माखासे व्यक्तिफोरा जोनोम जादों किन्तु ओनसोल लायै ओनसोल जोङो गावजों गाव सिनायलाया मिथिलाया आरो बेबायदि थासारियाव 1967 मायथाइयाव उदांस्रिनि उनाव एबसुखौ जोनोम होदों। 1952 मायथाइयाव भारत उदांस्रिनि उनाव बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होदों। बिनि सिगां जुदि जों नायो जनजाति हिसाबै ट्राइबेल लीगखौ जोनोम होदों। बिनि सिगां जुदि जों नायो रुपनाथ ब्रह्म भीमराव देउरि बे दैदेनगिरिफोरा ट्राइबेल सेन्टिमेन्ट आरो ट्राइबेल जातीयताबादखौ लानानै खामानि मावदों। बिनि एसे सिगां जुदि जों थाङो ब्रिटिश सासननि समाव बर'नि रायजो आरो राजा गोमाखांनायनि उनाव बे गेजेरनि सम खोन्दोआव जि मोनसे खेलिमेलि दंमोन जि मोनसे बिशृंखल थासारि दंमोन बे समावबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ गावनि समाज फोसाबनायनि गेजेरजों धोरोम फोसाबनायनि गेजेरजों बर' हारिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय खामानि मावदों आरो बे बेलायाव मोनसे जारिमिनखौ जोङो जेब्लाबो बुंनांगोन। दिनै भारतनि जारिमिनाव उदांस्रिनि जारिमिनाव बेयाव लिरदों जे आथिखालनि बांलादेश मोनसे समनि इस्ट पाकिस्तान
आरो मोनसे समनि बेंगल प्रभिन्स जिहेतु उदांस्रिनि सिगां ब्रिटिश साम्रायजोनि समाव भारतनि बे इन्डिया आथिखालनि पाकिस्तान आथिखालनि बांलादेश बिनि राजथावनिया कलकातामोन आरो केलकाता होननानै बयबो मिथियोमोन। बे थासारियाव बेंगल पार्टिशन बेंगल बुखावनाय बंग बोखावनायनि जि मोनसे जारिमिन बे जारिमिनाव आनडिभाइडेड गवालपारा जों जि जायगायाव दिनै दङ चिरां जिल्ला बै समनि बङाइगाव क'क्राझार जिल्ला गवालपारा धुबुरी बे आनडिभाइडेड गवालपारा बा सा सानजा भारतखौनो दानि बांलादेश बै समनि इस्ट पाकिस्तानाव सरजाबनायनि थाखाय गासै ब्रिटिश सासननि समाव ब्लु प्रिन्ट खालामनाय जादोंमोन। जाय लर्ड कार्जना बे मिशनखौ मावफुंदोंमोन बे मिशनखौ मोगथाङाव जाफुंसार होदोंमोन पार्टिशन खालामनानै जोंखौ दुर्बल खालामनायनि थाखाय वेस्ट आरो इस्ट मुस्लिम आरो हिन्दुनि जे मोनसे बोखावनाय बे बोखावनायनि गेजेराव बर' माहारिनिफ्राय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बे बोखावनायनि हेंथायै गसंथादोंमोन आरो दिनै बे जारिमिनखौ गपिनाथ बरदलै बिथांनो दिनै बयबो बिनि जि क्रेडिटखौ होदों। नाथाय बर' माहारिनिफ्रायबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बे हाबाफारिखौ बोखावनायनि हेंथायै बर'फोरा इस्ट पाकिस्तान बांलादेश आथिखालनि बै समनि इस्ट बेंगलाव थाया होननानै बे खोथाखौ स्ट्रंलि बिथाङा जुक्ति होदोंमोन ब्रिटिश सासन खुंथायगिरि बिथांमोननो। दा जायखिजाया दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाबाय जातियाव मोनसे गणचेतना फैबाय जातीय चेतना फैफिनबाय सामाजिक बिथिङाव जोंनि गाननाय जोमनायनि बिथिङाव जोंनि रावनि बिथिङाव बर' थुनलाइ आफाद जोनोम जानायनि उनाव जोंनि रांखान्थि सोलोंथाइ जोंनि साख्रि बाख्रि जोंनि फरायसा फरायसुलिया माबायदि सोलोंथाइ लागोन बबे कलेजाव बबे इउनिभार्सिटियाव फरायगोन जोंनि एलपि स्कुला मा जागोन बर' मिडियामनि खोथा फैबाय। बे गासै जि मोनसे ससियेल मबिलाइजेसन स्कुल गायसननांगौ कमिउनिटि मबिलाइजेसन फैनाय बे गणजागरण गणचेतना बे चेतनाया अब्लासो फैफिनबाय जेला उदांस्रिनि उनाव थुनलाइ आफाद जोनोम जाबाय उदांस्रिनि उनाव ट्राइबेल संघ जोनोम जाबाय उदांस्रिनि उनाव एबसु जोनोम जाबाय उदांस्रिनि उनाव दिनैनि आथिखालनि हारिमु आफाद बड'लेण्ड सोमावसारनायाव जोनोम जानाय आइजो अनसाय आफाद गुबुन गुबुन आफाद बे आफादफोरनि सृष्टि आरो बेखायनो उदायासल दाबिनायनि गेजेरजों पिटिसिआ ट्राइबेलनि सान्थौ सानस्रिखौ लानानै ट्राइबेलनि आलादा मोनसे बेंखनथाय खुंथाय नांगौ होननानै जि सोमावसारनाय एबसुआ जोनोम जाग्रोमोना उदायासल आन्दलनाव बारसोमदों छात्रनि लाइमोननि इयुथनि फर्स शक्ति हिसाबै आरो फैयै फैयै बर' थुनलाइ आफादनि स्क्रिप्ट मुभमेन्ट रमान हांखोनि जे आन्दलन दंमोन 73-74 बे आन्दलनाव बारसोमदों आरो बेबायदि मोनसेनि उनाव मोनसे आसामखौ बै समनि जि ग्रेटार आसाम 7 सिस्टाराव दिनै गुगाबाय आरो आसामखौ जेला इन्दिरा गान्धीया रिअर्गेनाइज खालामनो नागिरदोंमोन जि घोषणा होदोंमोन शिलंआव फैनानै पिटिसिआ बे समाव मेम'रेन्डाम होदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो मेम'रेन्डाम होदों जे आसामखौ बुखावोब्ला ट्राइबेलनि इन्टारेस्टआवबो मावनांगौ बर'नि इन्टारेस्टआवबो मावनांगौ आरो बेबायदिनो उदायासलनि उनाव मिसिं बड'लेण्ड आलादा रायजो बड'लेण्ड बड'फानि दैदेननायाव सोमावसारनायाव स्क्रिप्ट मुभमेन्टनिफ्राय उदायासल मुभमेन्टनिफ्राय 87नि 2 मार्चनिफ्राय आलादा रायजोनि आन्दलननिफ्राय बे धाराबाहिक सिरिज अफ बर' हारिनि जि गणजागरण गणचेतना जोंनि जि जावरिखांनाय जोंनि जि रिभलिउसन आरो बे रिभलिउसननि चेप्टारावनो आर्मसनि जि मोनसे बिएलटिनि सोमावसारनाय एनडिपिनि सोमावसारनाय दिनै बर' हारिनि जारिमिना मोनसे गोथां जोंनि मेगनाव रिफिबाय थानाय दिनैबो गोथां जारिमिन किन्तु दिनै परिबेस परिस्थितिया सोलायबाय सोमावसारनाया मोनसे आथालाव जोबथ'फैबाय एनादार आन्दलननि थाखाय जोङो प्रिपारेसन जागासिनो दङ जे बर' हारियाव गोदान जावरिखांनायखौ माबायदि लाबोगोन बर' हारियाव गोदान मुभमेन्टखौ माबायदि लाबोगोन बर' हारिनि गोदान
जोलैया दिनै जायखौ जेन जि बुंदों जेन जेट बुंदों whatever it may be the terms जोङो जिखि टार्म्स टार्मिनोलॉजी बाहाया मानो मिलेनियामनि मोनसे जेनेरेशन थांबाय 18th सेंचुरीनि 19th सेंचुरीनि जेनेरेशन थांबाय दिनै जायफोरनि बैसोआ 10 12 15 20 22 बोसोर दिनै बिथांमोना बै आन्दोलनखौ मोजाङै नुवाखै ब्लाडसेडनि आन्दोलन हिंसा भायलेन्सनि आन्दोलन किन्तु बर'आ मालाबाबो रावखौबो हिंसा खालामग्रा हारि नङामोन ब्लाडसेड खालामग्रा हारि नङामोन रावनिबो थै लानानै जिउ लानानै गावनि उदांस्रि नागिरग्रा हारि नङामोन किन्तु जोंखौ दमन खालामनाय जादोंमोन बुथारनाय जादोंमोन गादबनाय जादोंमोन नासयनाय जादोंमोन माने गें रेप खालामनाय जादोंमोन आरो जायनि थाखाय हाथियारनि माने बदले हाथियार टिट फर टेट गणतान्त्रिक आन्दोलन बे जि दमन नीतिनि एगेन्स्टै राजा लामा रेल लामानि आन्दोलन मास पिपलनि मास मुभमेन्टनि आन्दोलन आरो उपाय गैयैयाव जोंखौ जि दमन जोंखौ धंस खालामनायनि जि मोनसे पलिसिमोन बे पलिसिखौ जोंखौ क्रास डाउन खालामनायनि जि पलिसिखौ जों जुदि रिभल्ट खालामनानै गावनि सिनस्रिखौ मेरुदण्डखौ जुदि गोख्रों खालामनानै लाखियामोनब्ला बे आफादफोरा जोनोम जायामोनब्ला टिट फर टेट पलिसि बे पलिसि नीतिया बै समाव राइटमोन दिनै जाय एनालाइसिस जिखि हिस्ट्रियानो जाया मानो जायखौ क्रिटिकेल एनालाइसिस खालामग्रायानो जाया मानो सोरबा थुनलाइगिरियानो जाया मानो जिखि जि नाम होआ मानो जोंखौ मोनसे समाव आसामनि माखासे इन्टेलेक्चुवेला मिडिया हाउसआ नेशनेल लेभेलनि इन्टेलेक्चुवेल मिडिया हाउसआ बर'फोरखौ थै सोबग्रा बर'फोरखौ किलार बर'फोरा ब्लाडसेड खालामग्रा भायलेन्स खालामग्रा बेबायदि जोंनि बे माथायाव मोनसे बदनाम होदोंमोन मोनसे दागो होदोंमोन किन्तु दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि बुद्धिजीबिफोरा सान्थौ सानसुमै जायफोरा सानो बयनिबो कालेक्टिभ एफर्टनि गेजेरजों जोंनियाव जि दागो दङमोन आरो बे दागोखौ जों गावनो क्रिएट खालामाखै बे दागोखौ सोरबायासो जोंनो होदों आरो बे दागोखौ दिनै जोङो मोनथाम गोरोबथा 93 नि एकर्ड 2003 आव BLT नि एकर्ड आर्म्सखौ बेक टु जोङो मेइन स्ट्रीमाव लाबोफिननाय 93 आव एबसुनि एकर्ड 2020 सनाव NDB मोनसेया मोनब्रै जानाय मोनब्रै आफाद एबसु आरो UBPO बे कालेक्टिभ एफर्टनि गेजेरजों दिनै बर' हारियाव बै गाज्रि आरो गोसोम दागोफोरखौ जायफोरा फुनदोंमोन बे चेप्टारा बे जारिमिना दिनै रिलेभेन्ट नंलिया बे जारिमिना दिनै गोजाम जारिमिन जाबाय किन्तु बर' हारियाव जे आन्दोलन जादोंमोन सोमावसारदोंमोन 5000 मुंख्लं जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थैथां मावथि हिसाबै हारिनि थाखाय गावनि जिउनि आधा बैसोखौ होनानै जायफोरा बे मुलुगनिफ्राय बिदाय लाबाय बिथांमोननि बे कन्ट्रिबिउसननि थाखाय आर्म्स आन्दोलनाव जायफोरा बाहागो लादों बिथांमोननि कन्ट्रिबिउसननि थाखाय जातीय आन्दोलनाव जायफोरा बाहागो लादों जायफोरा आफादाव गैयामोन बड'फानि खावलायनायाव बाहागो लाफैदों एबसुनि खावलायनायाव बाहागो लाफैदों बिथांमोननि बे कन्ट्रिबिउसननि थाखायसो दिनैनि गोथां बर' माहारि नङाबा बे बर' माहारिया बर' रावा 90 सिडुलाव मोनहैनाय बे जि मोनसे जोंनि जि एचिभमेन्ट बड'लेण्ड महोत्सव खुंनाय बागुरुम्बा दोहौ खालामनाय दिनै बड'फाया दिल्लीनि राजधानियाव मुसुखा गायसननानै लामा बेखेवनाय GI टेगनि बाथ्रा बुंदों बे देरहासार जिखिनि माइल खुन्थिया दङ जिखिनि पिलार जोङो दिनै गोदानै सृष्टि खालामबाय जोंनि समाव जों बयबो गोथाङै थानाय समावनो बर' हारिया जे क्रिएशन खालामबाय 100 to 100 years 500 yearsनि उनाव जायफोर जोलै बर' हारियाव जों गोमालांनायनि उनाव फैगोन बिथांमोना बेखौनो बजबनानै सं दाननानै बे माइल खुन्थियाखौ होसोनानै बर' हारि थांना थानायनि थाखाय खामानि मावफिनगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जोंनि दिनैनि जि मिशन दङ गोदान जोलैखौ गाइड खालामनाय गोदान जोलैखौ थिक खालामनाय बिसोरनो लामा दिन्थिलांनायनि थाखाय जोङो गुन गोनां सोलोंथाइ बर' मिडियामनि फरायसा फरायसुलि गुबुन गुबुन मिडियामाव फरायनाय बर' फरायसा फरायसुलि बिथांमोननो मोजां जोङो सोलोंथाइ मोजां गियान बिथांमोना फरायनायनि उनाव सरकारि साख्रियानो जा बेसरकारि साख्रियानो जा बा गावबा गाव सेल्फ एमप्लयड एन्टारप्रेनारशिप सेल्फ माने गावखौनो एंगेज खालामनानै
नोङो आबाद बिथिङावनो जा कमार्शियेल बायदिसिना ट्रेड बिथिङावनो जा इन्डास्ट्रियावनो जा जोंनि इयुथफोरा दिनै गावखौ एंगेज खालामनायनि गेजेरजों गावखौनो गावनि आथिङाव सेल्फ सास्टेन खालामनायनि जि दिन आरो थासारि दिनै फैदों बेयाव जोङो जुजिनांगोन दा बेखायनो आं सानो जे जोङो साफ्रोमबो दिनैनि गोदान जोलैया दुलाराय बर' माहारिनि जारिमिन बर' हारिनि थांखांनाय समनि जारिमिन दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिन सोमावसारनायनि जारिमिन होनना बुङोब्ला गासै आफादनि जारिमिना फैगोन आरो दिनैसिम सुक्ति जाखांनायनि उनाव जोंनि इयुन थांखि आरो लक्ष्य आरो उद्देश्यआ मा जागोन बे खोथा बाथ्राफोरखौ दिनैनि लाइमोन जोंनि सेंग्रा सिख्ला जायफोरा स्कुल कलेज फरायबाय फरायगासिनो दङ फरायनाया जोब्बाय जायफोरा स्कलार दङ थिंक टेंकार्सफोर दङ खना खनलायाव थानानै जायफोरा हारि दानायनि खोथा बाथ्राफोरखौ सानो लिरो जों बयबो पजिटिभ कनस्ट्राक्टिभ खोथाफोरखौ लानानै हाबा मावलांनांगोन बे नङा जे जोङो नेगेटिभ डिस्ट्राक्टिभ जायफोरा ससियेल केवास ससाइटि भाइलेन्स लाबोगोन बे खोथाफोरखौ लानानै डिसकास खालामनायनि दिनै सम गैया आरो बेफोरखौ रिलाव फेसबुकआव मबाइलाव माबा माबि नायनानै मेलेमखौ बेले बेजे खालामना लानायनि दिनै सम गैया जोङो थांखिखौ होसोनांगोन थांखि होसोनायाव माहारिनि रेसपन्सिबिलिटिखौ जों बयबो बजायनानै लाखिनांगोन दा बेखायनो आङो बयखौबो खावलायबाय समाज फोसाबनायनि बेलायाव जोङो बयबो खावलायबोदों जे जोङो मोनसे गोख्रों मोनसे समाज साखोन सिखोन समाज जाय समाजखौ जों फोसाबबाय जाय समाजखौ फोसाबनो थाखाय बिएलटिआबो रल लाबाय एनडिएबो रल लाबाय बर' हारियाव नाङा बाङा रंजानाय जौ लोंनाय दुम दाखाल खालामनायखौ फोजोबनांगौ बर' हारिनिफ्राय दायना दायनिखौ जोङो गैया खालामनानै बिगियान साइन्टिफिक मोनसे समाज जों दानांगौ दहाय जिखौ जोंहा गोगोम ब्रह्म कसारि बिथाङा बुंदों बे सिन्ताखौ जों जि एस्टाब्लिश खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिखौ एस्टाब्लिश खालामबाय बेखौ जों बोरै गोजोर खालामनो हायो खिन्थु दिनै गोदान मोनसे ट्रेन्ड फैदों दिनै ड्राग्सनि ट्रेन्ड दिनै बायदिसिना गाज्रि मोनसे थासारिनि ट्रेन्ड फैदों बे ट्रेन्डखौ जोङो होबथानांगौब्ला जोंनि लाइमोनफोरानो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरानो दिनै बेखौ प्रटेक्ट खालामनांगोन नङाब्ला बे जौसाङाव थानायफ्रा दिनै गाइड खालामगोन दिनै आं दङ गाबोन सोरबा फैगोन बिनि उनाव सोरबा फैगोन बे जेनेरेशना एबसुखौ लिड खालामनांगोन लिडारशिपखौबो लानांगोन वार्कार हिसाबैबो मावनांगोन आरो दुलाराय बर' माहारियाव थांना थानायनि थाखाय बयबो खामानि मावलांनांगोन आं बेखायनो खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया माहारिया फार्स्ट माहारिनि थाखाय आफाद आरो बे आफादनि जों साफा साफा मावथि आरो बर' रायजो राजाया बर' आइ आफाया जुदि एबसुखौ अनाब्ला जोथोन लायाब्ला एबसुनि बे मेल मिटिङाव बे फाउन्डेसन गायसननाय सानाव नोंथांमोना जोंखौ जुदि मदद होफैयाबा एबसु नाय आफादनि कुनु अस्तित्व गैया एबसु नाय आफादनि एक्जिस्टेन्स अस्तित्वआनो जोंनि रायजो राजा जोंनि आइ आफा जोंनि वेल विचार आरो मोनफ्रोमबो न'खराव साफा नङा साफा एबसु मावथि एबसुनि मेम्बार सोद्रोमा दङ कारन एबसुनि संबिजिदा बेखौनो बुङो जे एबसुनि संबिजिद मथे साफ्रोमबो फरायसायानो जेनेरेल मेम्बार बियो लिगेलि बा अफिसियेलि लादों लायाखै बिदिनो खोथा गैया स्कुलाव नाम एडमिशन होबानो बैसो थानाय थायैजों खोथा गैया बे जेनेरेल एबसुनि साफा साफा बिबानगिरि मेम्बार सोद्रोमा आरो फरायनानै जोबनायनि उनावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै खामानि मावनो हायो आरो बेखायनो सोरबा सोरबा जोंखौ सोङो जे एबसुनि बिबानगिरिया फरायनाय जोबखांनायनि उनाव मानो एबसुनि बिबान लाबाय थादों सोरबा सोरबा जोंखौ बुंनो नागिरो हाबा जानाय मानसिफ्रा एबसुआव मानो बिबान लाबाय थादों किन्तु एबसुआ फरायसा आफादल' नङा एबसुआ जाबाय जातीय आफाद आरो जातीय आफादनि गुरु दायित्वआ जाबाय जाति आरो जातीयताबाद जाति सत्ता जातिनि स्वाभिमान हारिनि हा हु राव थुनलाइ गासै बिथिंखौ रक्षणाबेक्षण होनांगौ प्रटेक्ट होनांगौ आरो बेखायनो फरायसा आफाद हिसाबै फरायसानि सार्थनि थाखाय सोलोंथाइनि सार्थनि थाखाय खामानि मावनाया जोंनि प्रधान लक्ष्य उद्देश्य आरो जातीय आफाद हिसाबै संबिजिदाव लिरनाय आलादा रायजोनि दाबि संबिजिदाव लिरनाय रावनि अधिकारनि बाथ्रा संबिजिदाव लिरनाय जोंनि रिजार्भेशननि बाथ्रा संबिजिद आरो आयेनाव होनाय
ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि प्रटेक्शननि बाथ्रा हानि प्रटेक्शननि बाथ्रा जोंनि रांखान्थि जोंनि समाज बेबस्था जौगानायनि बाथ्रा बे जोंनि थांखि आरो बे जोंनि अबजेक्टिभ बेखायनो जाय जेखि बुङा मानो बे बाथ्राफोरखौ लानानै दिरेल जानायनि बाथ्रा गैया जों एबसुनि साफ्रोमबो बिबानगिरिया लामायाव जोंखौ जेखि बुङा जेराव थांबाबो जोंखौ जेखि बुङा जोङो गिदिर हारिनि स्वाभिमानखौ लानानै हाबा मावलांनायासो जोंनि थांखि आङो जोबनायाव बयखौबो साबायखर होदों दिनैनि बे गोथार बुब्लियाव नोंथांमोना बाहागो लाफैबाय जोंखौ मदद होफैबाय थुलुंगा होफैबाय आरो रायजोजों एबसुनि सोमोन्दो एबसुजों रायजोनि सोमोन्दो आरो बर' माहारिनि बे पबित्र जि हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे मिशन आरो जि गोलाव लामा हान्थिनाय दुलाराय बर' फरायसा आफादा साया बायदि दाहाल बायदि थुंग्रि बायदि जोङो गसंथानानै सारियाव बेरानिफ्राय बर' माहारिखौ रैखाथि होनायनि थाखाय जों खामानि मावलांगोन आं बे खोथाखौ स्पष्टयै दिनै गायसननाय सानाव फिन खेबसेबाव जोंनि मावथि बिबानगिरिफोरनि थाखाय गोसोखांहोफिनबाय आरो जोङो जेब्लानो खैफोद फैदों माहारियाव दाङाबाजि फैदों माहारियाव खैफोदनि अबस्था फैदों बे खैफोद आरो दाङाबाजियाव जों गसंथाबोदों गुबुन हारिया जोंखौ नाख्रेबनो नागिरनाय सरकारनि गादबनो नागिरनाय जोङो गसंथाबोदों आरो दिनै बे खोथाफोरखौ जों साननांगोन जायफोर खोथाफोरा दिनै रिलेभेन्ट दिनैनि बास्तब बे बास्तब खोथाफोराव दिनै आसामाव जिखिनि सुबुं अनजिमा बांनायनि जि थासारि ट्राइबेलनि सुबुं अनजिमाया बाङाखै बर'फोरनि सुबुं अनजिमाया बाङाखै खमायदोंसो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै सासे सानै जोंनि गथ' गथायफ्रा जोनोम मोनो नाथाय जोंनि खाथि खालायाव खोलाहा रायजो जानाय बिथांमोना न'खरावनो बेसेबांबा 10, 15, 20, 27 जन गाहाम गथ' दिनै बिथांमोननि सिथ्लायाव गेलेनाय देरनाय जोङो नुनो मोनो आरो बेखायनो बावैसो गुवाहाटीयाव सासे मानसिया आंखौ बुंदों जेला आं बिथांजों मोननैसो खोथा रायलायनो थांदोंमोन जे मोनसे न' बानायबाय थादों जाहैदों न'नि कर्मचारिफोरा गासिबो धुबुरी आरो बरपेटानिफ्राय थांनाय बै बिलासिपारा ओनसोलनिफ्राय थांनाय गलकन्ज एरियानिफ्राय आरो बेयाव जेला न' ढालायबाय थादों साद ढालायबाय थादों आं दहाय गारियावबो आंनि मावथि लोगो बिथांमोननो खिथाबोदों बे साद ढालायबाय थानायाव बियो थांनानै बुंहैबाय जाहैदों जे मिस्ट्रि बे खुन्थाखौ मोजाङै हो न'आ गुबुननि आरो